खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो दसे मोजाङैनो दंथ'यो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नै आङो तेजपुराव थांनो ओंखारलायबाय जोंनि हस्पिटालनिनो राङापारानि मोनसे फिसा खामानि दोङो बेयावनो माने थांनो ओंखारलायबाय आङो दिनै बृहस्पतिबारमोन नालाय जोंहा बन्धन बुधबो थायो मिटिंआ बायखांबाय स' आं दा थांनो ओंखारबाय मा खामानि होलायगोन सारा आंबो मिथिथ'वाखै दा जोंहा दरमा मोनैया मास मोननै जाबाय मास मोनथामानो हाबनोसै ओमफ्राय दाबो मोनाखै फान्ड गैया होनदोंमोन बिनिखायनो माने फान्डसो फैबाय नामा बेखौसो आप टु डेटफोर थिनहरगोन नामा ना दरमासो हैनो थिनहरगोन आं दा जेबो मिथिथ'वाखै बिनिखायनो स' लोगोफोर मा खामानियाव थांगोन नायलांबाय थादोलाय चलो लोगोफोर आङो तेजपुराव थांनो फैमारबाय हस्पिटालनिफ्राय मोनथाम खामानि हरदो आरोना ओमफ्राय मोनथाम खामानियाव आङो दा बावगारनोबो हानाय बिनिखायनो हारसिं गोसो सिङाव माने मिनि खोमाबोगासिनो आरो आं बावगारगोन नामा मादि गोसोआव लागोन बिदि आरोना मोनसेया जाहैबाय बेंकआव HDFC बेंकनिफ्राय माने स्टेटमेन्ट लाबनो हरदो आरो मोनसेया जाहैबाय मामोन आं बेखौ बावगारबायानो आं दा सारनियाव कल खालामगोन आरो मोनसेया जाहैबाय मानि रिसिप्ट लाबोनांगोन नङाबा GST नि रिसिप्ट लाबोनांगोन आरोना स' लोगोफोर नायलांबाय थादोलाय थांबाय थाबाय आङो एसे साहा बागान मोनबाय आङो हारसिंसो आंना लोगोआ बिराद लोमजादो आरोना आंना लोगोआ जों सानैजोंनो थांबाय थायोमोन ओमफ्राय दा लोगोआ ओरैबायदि बेमाराव गोलैना दोङो बेसोरा मोजां थिग जायाखै एसे हामदो हामनाया अब्लाबो मोजां थिग जायाखै गिदिंनो हायाखै खर'फोरा गिदिंबाय थायो बिनिखायनो आङो लाबोफायासै बिखौ आं हारसिंनो थांबाय थानोसै हामा नांदों आं हारसिं फैनानै थेवब्लाबो माथो खालामबावनो सारनि थिननाय गिदिरनि खामानि थिननायखौ आङो मावालासिनो थानो हाया जों उन्दै मानसि जेब्लाबो गिदिरनि बोसोनखौ लाखानांगौ बिनिखायनो आङो हारसिंबाबो फैबाय थांबाय थानोसै बिदिब्ला लोगोफोर मोनसे खोथाखौ दासो गोसोखांबाय जोंना एकाउन्टेन्ट सारा आंखौ बुंहरदोंमोन ना बारा स्पिड सालायनाङा गारिखौ आं गोबावैनो थागोन हराव लागै लासैनो थां दिरिबाबो जेबो नङा जाहाथे मोजाङै मोनफैनांगोन होननानै बांद्राय स्पिड सालायनो नाङा 40-45आवनो थांबाय था होननानै 70-50-60 सालायनाङा होननानै दा अखा हाबाय थानाय बोथोर नालाय माने अखा हानानै पाकाफोरा माने फिस्ला जानानै थायो बिनिखायनो बांद्राय स्पिड सालायनाङा होननानै आंखौ फोरोंहरखादोंमोन आंबो बावगारथ'दोंमोन माने सालायनायाव एसे दुगि टाइपबो जाबोयो नालाय सोरबा गारिखौ बारस'नाय सोरखौबा अभारटेक खालामनाय सिगांथि जेबो नुहुराबा बिदि माने फैनायावनो आङो मोनसे टार्निंआव माने हा फिस्लाया माने ट्रेक्टरजों सोरबा रोगानाय हाया एसे गोलैना दंमोन बेयावनो माने स्लिक जानानै आङो गोलैथारबायमोन बेयावसो आङो सारनि बुंनायखौ गोसोखांबाय स' थेंक इउ बहुत धन्यवाद ছাৰ আপুনি কোৱাৰ কাৰণে মই এতিয়া লাহে লাহে চলাই আহি আছোঁ বেছি স্পীড আহি পেলাই ময়ো টাৰ্ণিঙত মানে শ্লিপ পৰিছিল সঁচাকৈ হয় বৰষুণ পৰি থাকিলে এই পাকা ৰাস্তা হ'লেও মানে অলপ পিছল হৈ থাকে थेंक इउ धन्यवाद बहुत फैलायबाय तेजपुराव बेंकआव एबार स्टेटमेन्ट दिहुनना लानोसै बेंकआव बेनि उनाव आरो मोनसे जायगायाव थांलायनोसै रिसिप्टखौथ' मोनलायबायमोन नाथाय सिलखौनो नागिरना मोनाखै सिल बुना हराबाथ' एक्सेप्ट खालामनाय नङाना अफिसाव बिनिखायनो आरो गावसानि मोननै दुखान दोङो ना फिसा मोनसे गिदिर दुखानावसो आङो हाबहैफ्लांदोंमोन दा फिसा दुखानाव फैबाय ओमफ्राय दा सिलखौ बुनो थाखाय नागिरनो थांदो आरोना जेन थेन मोनफैबाय हस्पिटाल अखा सिजानो गिनाया तारातारि फैनानै हस्पिटाल मोनफैबाय एबार अफिसाव जमा होनोसै न'आव थांनोसै